dong ang So hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ जोंहा जिथुनाखि नैबे फैबाय थानाय बोहैथि दाननि 25 जुन बे मासावहाय जिथुनाखि गुवाहाटीयावहाय जोंनि एक्स एनडिपि सारमोना माने बिथांमोनखौहाय लास्ट 25 थारिखआवहाय लास्ट हियारिं दं होननानै जों बयबो मिथिनो मोनदों। दा बेनि थाखाय जोङो बिथांमोननि हियारिंआ मोजाङै मोजां जानायफोरबायदि बा इसोरा बिसोरखौ अनखांनाय बायदि बिथांमोना जिथुनाखि जोंनि बर' हारिनि थाखाय बिथांमोना बेसेबां गोबाव स्ट्रागल खालामबोबाय 34 इयार्स स्ट्रागल खालामबोनानै दा बिथांमोना दिनै बर' हारिनि थाखाय नांनानै बिटिआर सरखार बा बिटिआर मोनखांनायनि उनाव गोजोन सान्थि जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना मानोथो दिनैहाय जेलाव थाबावनांगौ नङा होमबा जों बयबो मिथिखायो। दिनैहाय बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनानै बिथांमोना उदांसो जानांगौमोन, नाथाय दिनै फैनानै बिथांमोना बे मासनि 25 जुन 2024 नैबेयावहाय बिथांमोनखौहाय लास्ट माने साजा फोसावदों होननानै जों बयबो मिथिनो मोनदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौहाय सोरखौबा माने जोबथेसालियावहाय थैजासे जिउ जोबजासे थानांगोन आरो सोरबा बायदिया माने फासिनि अर्डार होननानै जों बयबो मिथिनो मोनदों। थांनाय समफोराव जोंहा जिनाखि ब्रादार बि राजा सार आरो बेजों लोगोसे एनिथिं इन जे ब्रादार बिथांमोननि चेनेलावहाय जों नुनो मोनदों। दा बेनिखाय जोङो बिथांमोननि थाखाय दसे सम बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनो होननानै जोङो फैदों। नाथाय जों बेयाव सोरबा आफादनि मानसि नङा बा जोङो अबेबा ग्रुपनि मानसि नङाबा माबा मोनसे जोङो जास्ट पाब्लिक हिसाबै बिथांमोननि थाखाय नोंथांमोनाबो जेन बिथांमोननि जिनाखि साजा फोसावजानाय बियो जेन मोजाङै मोजां जोबनानै बिथांमोना गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनजों मोखां गन्थं नुलायना रायजो जानो हानायफोरबायदि नोंथांमोनाबो हायोब्ला बिथांमोननि थाखाय केन्डेल सावनानै बिथांमोननि थाखाय दसे सम आर'ज गाबगोन होननानै जों बयबो मिजिंथियो। आरो बेजों लोगोसे जोङो थांनाय समफोराव जों गोबां नुबोबाय नङा होमबा, सोरबा जोंनि बर' हारिनि अनगायै गुबुन हारिनि सोरबा अलिम्पिक सोरबा माबा मोनसे गेलेनो थांनो ओंखारनायाव जोङो गोबां केन्डेल सावनाय बमा गावनाय बिथांमोननि थाखाय आर'ज गाबनाय जों गोबां नुबोदों। नाथाय दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमबोनानै दिनै दासिमबो जेलाव दङ आरो दिनै बिथांमोनहा जोबथा साजा फोसावजानाय होननानै जों खोनानो मोनदों। दा बिथांमोननि साजाया रेजें जानानै बा बिथांमोननि साजाया फोजोबजानानै बिथांमोना मोजाङै मोजां न'आव फैनो गावबा गाव न'आव संसार जाफैनो हानाय बायदि नोंथांमोनाबो हायोब्ला अननानै नङा होमबा अननानै बिथांमोननि थाखाय आर'ज गाबदो। थ' जों दायो बिथांमोननि थाखाय केन्डेल सावग्रोनि। dong ang beyaवनो dong ang beyaवनो kahili paraten epibien kemi bandau telele bisa derayaवनो kahili paraten epibien kemi bandau telele bisa derayaवनो नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासि
biyo adalah Kasihbari Angni gami Anggani gami अब्ला जोङो बयबो बिथांमोननि थाखाय केन्डेलखौ सावबाय आरो दायो जों बेजों लोगोसे बिथांमोन जितुनाखि जोंहा दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे एनएलएबीनि एमबाथा बिथांमोन सार आरो बेजों लोगोसे गोबां केडारफोरा दिनैनि दिनाव जोबथेसालियाव दं आरो बिथांमोनाबो मोजाङै मोजां इसोरनि अननायजों इसोरनि बोरजों नोंथाङा जिखि इसोरखौ खुलुमा नोंथाङा जिखि धर्मखौ फोथाया नोंथाङा बै धर्मनाव बै इसोरनाव बिथांमोननि थाखाय आरज गाबगोनखौ जोङो मिजिंथिबाय जोंबो दिनै बिथांमोननि थाखाय एसेब्लाबो गोसो गोरबोजों मेगन मोखसिमनानै खर' गंलायै दसे सम बिथांमोननि थाखाय आरज गाबनि दे बिदिबा अब्ला लोगोफोर जों बयबो बिथांमोननि थाखाय आरज गाबबाय जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां गावबागाव न'आव मोनहैनाय बायदि गावबागाव बिसि फिसाजों संसार जानो हानाय बायदि इसोरा बिथांमोननि सायाव अनसायथोंसै आरो बेजों लोगोसे जोंनि गोबांनि गेजेरावहाय सोरबा बायदिया गावनि बिफाखौ सिनायै देरगोमालांबाय आरो सोरबा बिमाया दिनै गावनि फिसाखौ सिनायै आरो सोरबा बिफाया गावनि फिसाखौ सिनायलायै बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोबां जानानै दं एनडिपिफोरनि जारिमिनाव दा बिथांमोना मोजाङै मोजां फैबाय थानाय जितुनाखि 25 जुन बिथांनि जोबथा साजा फोसावनाया जेन मोजाङै मोजां जानानै बिथांमोना न'खराव गावबागाव बा फैनो हानाय बा बिथांमोननि साजाया जोबनाय बायदि जों बेखौनो दिनैनि दिनाव बेखौ खालामबाय आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आरो सोरबा बायदिया साननो नाङा दि नोंथांमोन नोंसिनि बे गंनै केन्डेल सावनायजों दि मा जानो होननानै नोंथांमोना साननो नाङा जों बयबो नोंथांमोन जों बयबो थुलुंगा होबासो जितुनाखि बै जोंनि गोजौआव थाग्रा बा बिथांमोना जेन गोसोखौ मोजां मोननानै बा गोसो गुदुं जानानै जोंनि आफादफोरनि थाखाय साननाय हनाय लाबोयोबा मोजाङै सानो मोजाङै सावरायो बिथांमोननि थाखाय जों बेखौसो लुबैयो आरो सोरबा बायदिया साननो हागौ एनडिपिफोरनि थाखाय मा दं जेबो मुलाम्फा गैला बा जेबो गैला होननानै बेफोरबायदि दा सान मानो होनबा बिथांमोना जों बिथांमोन नङामोनब्ला होननानै जों दिनैनि दिनाव सानजायो मानो होनब्ला सान्ति सुक्ति बा बिटिआर सान्ति सुक्तिया दिनैनि दिनाव बिथांमोन नङामोनब्ला मालाबाबो जानाय नङामोन होननानैसो जों सानो आरोखि स' बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय जय बर' हारिनि जय एनडिपि लं लिभ जय बर' हारिनि डिआर नाब्ला लं लिभ